हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय नोंथांमोननो दिनै बिराद गोबावनि उनाव मोनसे ब्लग लाबोलायबाय आरोना आंनि लोगोनि आब'नि आथिमंगल नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंना लोगोफोरा एखे देलाय मांग्रि गोजा आंनो सिम्पोल जाबाय लोगोफोर सिम्पोल माने आं लिपस्टिक गोजा फोनबानो देलाय मांग्रि नुगोन आरोना दा नै सिख्लाफोरा जि समायना समायना जा समायना समायना ओमफ्राय एक्ट्रेसखौ आं देखायथ'वाखै जोंहा सबसे बेस्ट साइज बरिया दा देखायगोन खामजानोसै जोंहा जाखांबायानो माथो सोलायबावसो नैबा ओंखाम जाखांबाय माबाया मा ओंख्रि जाखो ओमफ्राय ना बाथोन अमा बेदर गैया अनला खारै अमा बेदर दे दावदै सबाय बाजिया दासो मोनफैदो बाजि सानैया ओमफ्राय बिदिनो बिनानाव लोगोफोरनै मानसिफोरा मोसानाय नेगासिनो नै बिथिया बक्स रेडि खालामगासिनो जोंनि मोसानायखौ नायनो रेडि जाजोबदों बयबो हौवा गोदान हिन्जाव गोदाना नै बिथिया दङ खोथा बाथ्रा रायलायगासिनो दासो मोनफैदो बेस्राया दासो मोनफैदो
लोगोफोर आंनि भिडिअ दिनैनो जोब्बाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे बेलाइकनखौ दाबाव बाय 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 बुंलाय दिनै कसर बारायबाय अनलाइन लादबानि सिला मोनानिबो सोलायो ओइ भिडिअ लागासिनो What is this? What is this? What is this? Ma, tinggal lagi. Nanti kita gitu dulu ada.ยิ้มได้ทางไม่ทางคอนเสิร์ตไม่ได้orang nggak deh kalau di sana iya udah rata ไม่เยอะรวยจะซื้ออะไรกันดีเลย